लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि WhatsApp लिस्टआव दङ स्टेटास नायो नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ आरो आङो इउटुबावबो कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानो हायाखै दामानि माने जोंहा न'खराव बिराद गिदिर घटना जादों आरोना हाम्फेनि फंबाय असे आंनि बिबोनां आरो बे बिबोनाङा बे बुहुमाव गैलिया आरोना माने एक्सिडेन्ट जानानै थैनानै थांबाय दाखालि बावै जादों घटनाया दाखालि मोना जादों बेनिफ्राय मैया बावै बिदिनो माबानानै सावनाय जाबाय आरो बे बुहुमाव गैलिया बोरो माबायालाय अमानि लाइसेन्सआ बेलेगनिखौबो लाबोनानै दोनफैना इसोरो बिराद चालु आसोलफ्रा 10 केजि जागोन इयो 10 लकेल नङालै लकेलानो नोंहाथ' सासे गथ'निबो बिफा जाबावसिनलै जासिगोन आंना माथो गर्लफ्रेन्डआनो थाबाबो माथो बेजोंसो रायलायलाबाय थायोलै गदान गैया सिगांनि एक्सफोर गर्लफ्रेन्ड दंबा हरदोलै आदा रिमु नाम्बार दंनायालाय दंलै आंनाव बेनोथ'नोलै फंबाय जोंनि माखासे सेंग्राफोरनि समस्याया बेनो नोङो मोजां मोननाय थाखाब्लाबो नोंनि मोजां मोननाया गुबुन सेंग्राजोंसो लाइन मारियो दा बिनि थाखायनो आं नोंनो मोनसे आइडिया होनि बे जाहैबाय माने ग्र' लं वेल नों बेखौ इउज खालामब्लानो जाबाय बेखौ नोङो मर्निं एबा इभिनिंआवबो इउज खालामनो हागोन माने नोंनि जिनाखि हासुग्रा बे हासुग्रायाव नोङो मालिस खालामनानै लानांगोन आरोना दा बिनि थाखायनो जोंनि माखासे हाबा जाखानाय हिनजावफ्राबो गुबुन सेंग्राफोरजों बिदिनो नोङो गोजोननाय नांगौसिबां गोजोननाय होनो हायाबा नोंनि हिनजावखौनो होन बा नोंनि मोजां मोननायखौनो होन दा बेफोरबायदि होनो हायाब्ला माने गुबुन सेंग्राफोरजों बिदिनो दोनखारलायो लाइन मारि बेफोरबायदि आरोना गुबुन हारसायानो होन बांगालफ्रानो होन दा बे ग्र' लं वेलखौ नोंनि आखायाव थरथिंगासेबा थरथिंगानै लानानै नोंनि बे हासुग्रा बाहागोआव माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय मोनानि सम माने नोङो ओंखाम जाखांनानै बे मोनानि समावबो खालामनो हागोन बेनिफ्राय फुंनि समावबो नोङो मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय बियो 100% नेचुरेल बेहाय माखासे अर्गेनिक दंफांनि फिथाइ एबा बेगरखौ बाहायनाय जादों जेरै गख्रुबादा सफेद मुसलि कौन्स बेस तालमाक्काना जिबान्ति अश्वगन्धा बेफोरखौ बाहायनाय जादों माने फंबाय बेखौ जिनाखि नोंनि हासुग्रा बे हासुग्रा बाहागोआव फुंनि समाव खनसे मोनानि समाव खनसे मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय अब्लानो माने नोंनि गार्लफ्रेन्डखौ नांगौसिबां नोङो गोजोननाय होनो हागोन आरो नोङो इयुनाव माने नोङो हाबा जाफ्लांबायोब्लाबो माने नोंनि हिनजावखौ नोङो गोजोननाय होनो हागोन आरो दा बिनि थाखायनो जोंनि माखासे हिनजावफोरा माने हाबा जाखाब्लाबो गुबुन सेंग्राजों खारलाङो बेफोरबायदिनो आरोना बांगाल सेंग्राफोरजोंनो होन गुबुन जाथिफोरजों बांसिन बेफोरबायदि जायो आरोना सेक्स रिलेसनाव माने बेफोरबायदि जायो आरोना दा बिनि थाखायनो नोंथांमोनाबो बेखौ इउज खालामब्लानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दंखायो बेयाव थांनानै बाय खालामनो हागोन 100% माने नेचार आरोना बे बुस्थुआ माने नोंथांमोना मेनसुर कम्पानिनि बियो एमाजन फ्लिपकार्टफोरावबो नोंथांमोना बेखौ एभेलेबल मोनगोन दा आंनि लिंकनि थ्रुयै नोंथांमोना माने बाय खालामोब्ला बेखौ माने 15% डिसकाउन्ट मोनगोन आरोना दा नोंथांमोना डक्टरनावबो सोंनानै लानो हागोन आरोना नोंथांमोना बेखौ इउज खालामनाया मोजां ना इउज खालामैया मोजां बेखौ सोंनो हागोन नोंथांमोना गाहायाव माने डक्टरनि कन्टेक्ट नाम्बार बिदिनो लिंक होखानाय दङ बेहाय थांनानै नोंथांमोना मेसेज खालामनो हागोन
बियो माने 100% नेचुरेल आरोना बियो। दा नोंथांमोना बाजारफोरनिफ्राय टाउनफोरनिफ्राय बिदिनो जानला मोनला फार्मासिफोरनिफ्राय बायनानै जायोब्ला हमना ला टेब्लेटफोरखौनो होन बायनानै फुनोब्ला अवेलफोरखौ जानला मोनला फुनोब्ला नोंथांमोना साइड इफेक्ट जानो हागौ। दा बेनिखायनो बे मेन्सर कम्पानिया माने जोबोद मोजां आरोना बे प्रडाक्टआ नोंथांमोना इउज खालामब्लानो जाबाय। आं पार्सनेलि इउज खालामदों। आंनाबो माने सिगाङाव बारा गिदिर नङामोन, दा बेनिफ्राय बांसिन गिदिरसिन जाबाय आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना गिदिरसिनबो खालामनो हागोन, नों फंबायाबो हागोन। दा जिनाखि नोंथांमोना नायगासिनो दं बेनिफ्राय गिदिरसिन गोलावसिन खालामनो हागोन, खमसे खम 9 इन्चनि बारा गोलाव खालामनानै लानो हागोन आरोना। अब्लानो माने दानि जुगावथ' मा जोंना बिदिखायनो बांसिन मानसिफ्रा माने गुबुनजों सेक्स रिलेसन लानो नागिरो। बिनि थाखायनो नोंथांमोना मिनिनायनि बाथ्रा नङा आरोना बियो, माने गोबांनियावनो जायफोर नोंथांमोना बिया जाबाय नोंथांमोनाबो इउज खालामनो हागोन बेखौ नोंनि बिसिखौ माने सन्तुष्ट खालामनो थाखाय। दा बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय। दायो आं मुगुबा हाथायाव मोनफैयो आरोना लोगोफोर, बालिमुगनिफ्राय खुसेर बिदै लानानै। बेनिफ्राय बेदरफोरा मा दाम सोलिदों सोंनोसै आरोना। बिराद बेमार जासावलाबायदों अमा बेदरखौ जानला मोनला जानाङा लोगोफोर। आङो एसे नायहैसै जाग्रो आरोना। नै अमा बेमारसो फानदों बेबो। मा दाम अमाया? मोजां दा? हा? बेमार जानायसो मा भिडिअ खालामनानै ओइस बोरो माबायालाय अमानि लाइसेन्सआ बेलेगनिखौबो लाबोनानै दोनफैना इसोरो बिराद चालु आसोलफ्रा। बेनिथ' नंखाया अमाखौ नायबा। दा लागोन र', लागोन लानाया आं बुरजा लाखागोन मिथिबाय। बेलेग लायाबाबो आं लागोन। थांला अरुणाचलाव थांला अरुणाचलाव हा? मा दाम सेरसेयाव? हा? 320 थाखा खम जाया? 300। अमायाथ' मेरला दङ नै दिनै। दा लागोन र', ना लागोनसै। नाखौ नायनि मा दाम। लकेल दाउबो नायगोन, बैथिंजाय लकेल दाउ मोनो। बेहाय ना दं आरो ना नै। ब्रिकेट की दाम 200 कम नाय। हा? 190 बेसे? 180 दे। नायग्रोनि दायो बाजारखौ र' मादि जादों। बाब मागुर ब्रिकेट स्टल नाजों ना। itu কি মাছ? এটা শিলগুড়িয়া। মারাম মাঠে শিলগুড়িয়াनो শিলগুড়িয়া। ओइथिं दंलाय सोङैनो। ओरैजायबो नायनि र' माबा ना दं। बिरखौ नायदो, ओंखाम गोरलै जानायनि मानायनि बयबो। बाब मा एसेबां गिदिर इयाव नै। मा खै केजि माने बिराद बुरजा जागौमोन, 10सो जागौमोन। दाम लायोलै बिदिखौ। बाब 10 केजि जागोन इयो, 10। लकेल नङा ने? लकेलानो। 10 केजि जागोन बे 10। जों दा लाखांबाय थांसै हाथाइनिफ्राय। जाबाय जोंना लानायफ्रा। ओइ थांसै जों दायो लोगोफोर।
আৰু নাইলনৰ বাল্টি 100 টকা এটা